जितेंद्र सिंह साहब के लिए एक मैसेज है। मैं आज इसको इस बहुत बड़े तालाब है हमारा हिरम्बा बाथौ मंदिर है असम में, बिकियार असम में, इस तालाब में मैं इसको परमानेंट पाल रहा हूँ। आपका कछुआ को मैं 10-12 साल मतलब मेरा घर में पाला है। मैं आपका कछुआ को आज मैं इस परमानेंट मतलब इस तालाब में मैं आज छोड़ रहा हूँ। जय हिंद। मोबाइल जोइन ले रहे लाइट फोटो मार Bagi dan kasih mama dulu itu mobil kasih beli mobil itu dua kaso murah itu Mikey ya आसा ये खासेखौ आङो 2014 आव लादोंमोन आरो सासे पान्जाबनि माबा सुबिदार मेजर माबा जितेंद्र सिंह होननाया नैसां फिसा फिसामोन आरो बे फिसा फिसाखौ आंनो होलांदोंमोन फिसिनो कारणे दिनै 12 बोसोर फिसिबाय आं इखौ नैबे आं न'आवनो लाखियोमोन 12 बोसोर जाबाय बिहा नैबे 12 बोसोर जाबाय आरोबा सिगांबा बेसेबांबा नैसां फिसायाव लादोंमोन आरो माबा अपेरियाम नामाव इयाव दङमोन थानाय समाव आं इयाव मानैमोन आरो मासे जो मासे जोलामोन जोआ एसे गिदिरमोन माने बिराद बिदि दैमोन आरो फिसा जागायामोन खिन्थु दैबान फैनायाव लोमलायनायाव थांबाय मासेया सोरबा लांखो माखो मिथिया खिन्थु नैबे थालांबाय दा हारसिं जाबाय दा नैखौ थांनाय बोसोराव लाना फैदों आं माबानिफ्राय ओइ आस्रा सारग्राफोरनिफ्राय दा फिसा गिदिर बेखायनो आं दा इखौ नोंसोरनि माबा नैबे हिरम्बा बाथौ मन्दिराव हेगारना होनोसै बिराद गिदिर दङ जोंनि बेयाव होमबाबो नैबे कालारा बेबायदि कालार नङा नैबे बिराद गिदिर जागोन बिराद गिदिर जागोन नैबे बारा देरनाय नङा देरसिनबार बेनि कालारा बिराद मोजां नैबे मोजां बेनिफ्राय मोनसे आं माबा जा मेसेज हरनि जाय मानसि होदोंमोन आंनो मैं सुबेदार मेजर मतलब जितेंद्र सिंह साहब के लिए एक मैसेज है। मैं आज इसको इस बहुत बड़े तालाब है हमारा हिरम्बा बाथौ मंदिर है असम में, बिकियार असम में, इस तालाब में मैं इसको परमानेंट पाल रहा हूँ। आपका कछुआ को मैं 10-12 साल मतलब मेरा घर में पाला है। मैं आपका कछुआ को आज मैं इस परमानेंट मतलब इस तालाब में मैं आज छोड़ रहा हूँ। जय हिंद। यहाँ से ना berai batu apa sih tadi tu di jiu sih di dalam macam ni kau ni apa tu ada ni anggur mobil armian ni kapten roti kantor boro kapten dari kami ya tunglan tunglan semua para polis katulun wa ini ang original mabani ada bakparan hari ini bakparai satu tak angin apa ni Kapten, dia nak lihat kan? Kapten.